खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आसाम एबा जोंनि बिटिसि आव दा दसे बिसायख'थिनि जेबो बारहावा गैया थेवब्लाबो नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावनि दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव जगदान जाहैनाय नङाब्ला गावनि दोलोखौ नागारनानै गाव हारसिंनो राजखान्थि दोलो दानो नागिरनाय बेफोरबायदि गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि एबा बर' राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां नुनो मोननाय जायो। थिग बेबायदिनो बे समाव फिन आरोबाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा होननानै बुंनांगोन। नेरसोन बर' बिथाङा इउपिपिएल दोलो नागारबाय एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजेगनेसन होनाय जाबाय। मख'जाथावदि थांनाय 2026 एबा थांनाय बावैसो सिगां जानाय जा आसाम विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै बिथाङा भेरगाव विधानसभा बियाबाव बिजाथि महरै गसंदोंमोन आरो बिथाङा देरहानो हायासै, बिथाङा जेननो गोनां जादों। बेनि उनावनो बिथाङा राजखान्थि दोलो सोलायनायनि गोबां बाथ्राया सोराङाव फैदोंमोन। थिग बेबायदि बिथांनि सायाव जाबायदि राजखान्थि एबा इउपिपिएल दोलो नागारनायनि गोबां सरसा जादोंमोन एबा सावरायजादोंमोन, बेबायदि सावरायजाबाय थानाय समावनो थारैनो बिथाङा नेरसोन बर' बिथाङा इउपिपिएल दोलो नागारबाय। इउपिपिएल दोलोनि मोनसे मैखोम आघात होननानै बुंनांगोन। इउपिपिएल दोलोनिफ्राय बिबान नागारबाय नेरसोन बर' बिथाङा थांनाय 2026 एबा बैथि बोसोरनि जा विधानसभा बिसायख'थिनि बिथाङा इउपिपिएल दोलोनि जानानै बिजाथि महर गसंदोंमोन, नाथाय बिथाङा जेननो गोनां जायो। जेराव बे समाव इउपिपिएल दोलोनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङाबो इउपिपिएल दोलो नागारनानै दायो बिथाङा गाव हारसिंनो राजखान्थि दोलो जोनोम होनायनि बाथ्राया सोलिगासिनो आरो बिथाङा आमि काउरि होननाय जेरैबायदि बिथाङा राजखान्थि दोलो दानायनि सिमां, थिग बेबायदिनो नेरसोन बर' बिथाङाबो इउपिपिएल दोलो नागारनानै माबे राजखान्थि दोलोआव जगदान जाहैगोन ना बिथाङाबो राकेश ब्रह्म बिथां बायदि गाव हारसिं राजखान्थि दोलो दानायनि सिमां सुजुगोन नामा, बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन।